বুলি ক'লে আমাক নজনাকৈ উচ্ছেদ কৰিব লাগিব, তেতিয়াহে আমি উচ্ছেদ বুলি কওঁ। গাৰ্জেন অভিভাৱকবিলাকে যেনেকাকৈ বিচাৰে নতুন বিচাৰিছে নতুন এপইণ্টমেণ্ট। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजोंहाय गोसोनि साननायफोरखौहाय शेयार खालामलायनो थाखाय भिडिअफोरखौहाय लानानै फैनाय जाबाय। दिनैनि गिबिसिन भिडिअआव जोङो रबिराम नार्जारी सारनि बाथ्राखौहाय जों एसे खोनासंनानै लाग्रोगोन, बिनि उनावहाय आङो माखासे बाथ्राफोरखौहाय नोंसोरजोंहाय रायज्लायनाय जागोन। नैथियावहाय बिपिएफनि सीएम बिथाङा एसटिनि बेलायावहाय मा बाथ्रा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय। बिनि उनावसो आङो एसे बाथ्राखौ बुंनाय जागोन। आं सर्ट भिडिअ हगारनाय जागोन दै, आं कमप्लिटलि भिडिअ हगारनाय जानाय नङा। थामथियावहाय रायजोफोर नैबे सावगारिखौ नायनानै लादो, बेयो जाहैबाय मोनसे लेटार। दा बाथ्राया जाहैबाय 5 लाख होनाय मुंख्लंफोरनि सायावहाय माखासे भाइरेल भिडिअआ गोसारगासिनो दङ, बिनि सायावबो जों सावरायलायगोन। बे समाव खोनासंदो, बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रबिराम नार्जारी सारा मा बुंदों। এলেকাত কোনো লেহেমীয়া হোৱা নাই। আমি তন্নকৈ যিবিলাক ভেৰিফিকেশ্যনৰ কাম কাজ কৰি গোটেইবিলাক আমি এতিয়া কমপ্লিট কৰিব পাৰিছোঁ। এপইণ্টমেণ্ট দিব পৰা অৱস্থাত আমি আহিছিলোঁ, কিন্তু সেইখিনি সময়তে আমাৰ সেই সময়ত UPPL চৰকাৰৰ আমলতেই কেছ ফাইল কৰা সুপ্ৰিম কোৰ্টত এটা আৰু গুৱাহাটী হাইকোৰ্টত এটা কেছ আছিলে। আমি এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ প্ৰক্ৰিয়াটো মানে গিয়াৰ আপ কৰাৰ লগে লগে যিবিলাকে এপইণ্টমেণ্ট প্ৰচেছৰ বিৰুদ্ধে তেওঁলোকে কেছ ফাইল কৰিছিলে, তেখেতসকলেও নিজৰ কেছটো চলাবৰ কাৰণে বেছিকৈ গিয়াৰ আপ কৰিলে, আগভাগ ল'লে আৰু হাইকোৰ্ট সুপ্ৰিম কোৰ্টৰ পৰা আমাৰ এই কেছটো চলি থকা সময়ত এপইণ্টমেণ্ট দিয়াৰ বেলেগত কিছুমান বাধা আৰোপ কৰিলে, আৰু যাৰ কাৰণে আজি আমি এপইণ্টমেণ্ট দিব পৰা এই পৰ্যায়লৈকে আহিও আমি এপইণ্টমেণ্টটো দিব পৰা নগ'ল। কিন্তু অচিৰে আমাৰ এই সুপ্ৰিম কোৰ্ট আৰু হাইকোৰ্টৰ কেছটো মানে শেষ কৰিবৰ কাৰণে আমাৰ লয়াৰ্ছবিলাকে কাম কৰি আছে, আমাৰ অফিচিয়েলবিলাকে কাম কৰি আছে, আৰু খুব বেছি হয়তো আমি অপেক্ষা কৰিব লগা নহ'ব। সোনকালে এপইণ্টমেণ্ট দিব পৰাকৈ সুপ্ৰিম কোৰ্ট আৰু হাইকোৰ্টৰ কেছটো আমি শেষ কৰি ল'ব পাৰিম, আৰু ইয়াৰ পিছতে আমাৰ এপইণ্টমেণ্টটো চলিব। बिपिएफनि मावथि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रबिराम नार्जारी सारनि खोथाखौ खोनासंनानै लाजिखांनाय मोनदों रायजोफोर। जानुवारिनिफ्राय लानानैनो बे एखे बाथ्रायानो होसिगोन होननाय बाथ्रायानो दिनैसिमबो दङ। बेसेबां थगायनो रायजो राजाफोरखौहाय। नायबिजिरनायाबो जानुवारिनिफ्रायनो नायबिजिरगासिनो दङ। जुदि इलिगेल मारब्ला मानो दासिमबो प्रुफ होनो हायाखै, नैबेखौसो आं सानदों रायजोफोर। ना बिपिएफनि सीएमआ बै साख्रि मावग्राफोरनो बेथन होनो बानानै, यानिखि बेथननि फैसाखौहाय बिथाङा बोख्लायनानै लानो थाखाय गोसो दङ नामा? बेथननि फैसाखौहाय बिथाङा होआलासेनो गावनि बाख्रियाव सोनो थाखाय गोसो दङ नामा? बेनिखायनो नायबिजिरबाय थादों होनदों। आरो फारसेथिं जों खोनादों फरेस्टआव साख्रि मोनग्राफोरनिफ्राय पार्सेन्टेज हिसाब मथे बिसोरखौहाय नायबिजिरनाय जागोन। आरे भाई, साख्रिया मोनबायब्रा, बर'फ्रानो साख्रि मोनबाय, बिनि न'खरफोरखौ फेदेरनो फोलावनो, फिसा फिसौखौ फोरोंनो जाहोनो लोंहोनो बे साख्रिजोंनो बिसोरो बेखौहाय माने गावनि न'खरखौहाय दैदेननांगौ गोनां जाबाय। दा आरो बेखौहायनो जुदि पार्सेन्टेज लालायनानैहाय साख्रि मोनखानाय होखानायखौनो जुदि बेफोरबायदि एरख'नो नागिरबावोब्ला, लिगेल साख्रि मोननायखौनो इलिगेल खालामनानैहाय जुदि एरख'नो नागिरबावोब्ला बेथ' बिराद गाज्रि जागोन रायजोफोर, बिराद गाज्रि जागोन। मानो होनोब्ला भिसिडिसि चेयारमेनफोरनि गेजेरावबो साख्रिखौ लानानैहाय गोबां सर्सा सोलिलायगासिनो दङ। हयथ' बिपिएफनि सीएम मिस्टार महिलारिया बिसोरनि बेथननिफ्रायनो बोखायनो सानदों होननानैहाय आं सानो दे रायजो राजा नोंथांमोन। दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट होनो सानो बे नोंथांमोननि सायावसो। मानो होनोब्ला जों नुबोगासिनो दङ रायजोफोर, बिपिएफआ मा मावदों, मा मावनो नागिरदों बेखौ जों नुबोगासिनो दङ। साख्रिखौ जुदि होनो हायामोनब्ला आसाम सरकारा माबोरै साख्रि होखो, आरो थांनाय समावहाय माखासे समावहाय माबोरै साख्रियाव थिसनखो,
5 बोसोरनि गेजेरावहाय माब्रै साख्रियाव थिसनखो रायजो राजा नोंथांमोन रबिराम नार्जारी सार UPPL खौहाय बदनाम होनानै लाब गैया नोंथांमोना थगायसुला आरो नोंथांमोना रायजो राजाफोरनि खर' जाग्रा पार्टी बेनिखायनो नोंसोरो दासिमबो थगायगासिनो दङ जों नुगासिनो दङ आरो नुलांगोनबो रायजोफोर नैथियाव फैदो BPF नि CM मा बाथ्रा बुंदों এইটো ভাল কথা 6 জনগোষ্ঠীৰ যদি ST-কৰণ হয় আমাৰ ক'ব লগা কি আছে এইটো ভাল কথা হোৱাটো আমি বিচাৰোঁ কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে এইটোহে কথা थांनाय जानुवारियाव दावराव जानाय ST नि बेलायावहाय ST खौ लानानै दिनै हाग्रामा महिलारिया माखासे बाथ्रा बुंनाय जोङो खोनाबाय ना बिथाङा बे समावहाय बुंबाय थाखानाय ST बेखौ खहा खालामा जासे जुदि ST होनो हायोब्ला होनो हागोन होननानै बे समावहाय बिथाङा बुंबाय हयथ' बिथाङा एसे हब्बाय मिथिबाय रायजोफोर नाथाय बै समावहाय बिथाङा काउन्सिल इलेक्शन जानायनि सिगां आरो बे MLA इलेक्शन जानायनि सिगां माब्लाबाबो बुङाखै जे बिथाङा थाखानाय ST होननानैहाय बिथाङा बाथ्रा बुंफेराखैमोन नाथाय दिनैनि समावहाय बिथाङा बुंदों बेखौ आंबो मोजां मोनदों थाखानाय ST खौ खहा खालामा जासे रावनोबो ST होनो हाया बेबो रोखाखा रायजोफोर दा ST आ जाहैबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ सिफायनानै यानिखि जोंनि बर' हारिनि यानिखि जेसेबांनाखि थाखानाय ST फोर दङ बे ST खौहाय खहा खालामनानैसो गुबुननो ST होनो हायो बोखायनानैसो होनो हायो आंनि जानाय ओंखामखौहाय आङो गुबुननो एसे हरनानैसो बेखौहाय सुफुंनो हायो दा बेखौ मिथिखानानैबो जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा मोनथियै बायदि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोनो आरो खामानि मावनो नागिरनायखौबो जों नुदों रायजोफोर दानिया रायजोफोर जोबनायाव जों सावरायगोन नैबे सावगारिखौ नायनानै ला बे लेटारसो दे रायजो राजा नोंथांमोन बे मोनसे लेटार थांनाय समावहाय BPF पार्टीया मुंख्लंफोरनोहाय 5 लाख करि रां होबाय सासेयाव 5 लाख करि सासे मुंख्लंनि थाखाय नाथाय सोरबायदि मुंख्लंनोहाय फैसा होदों गासैबो जेन्युइन मुंख्लं नंगौना नङा रियेल मुंख्लं नंगौना नङा नै बेनि फोरमाना दिनै ससियेल मिडियायावहाय ओंखारगासिनो दङ सोरबाया देवलिं लानानै फासि नांनाय बिनोनो मुंख्लं होननानैहाय फैसा होदों होननानैबो जों खोनादों आरो सोरबाया मुंख्लंआनो नंखाया बिनो मुंख्लंनि नामावहाय फैसा लादों होननानै जोङो मिथिनो मोनदों रायजोफोर हारे बाबा ला नाथाय बै रियेल मुंख्लं जायहा रियेल मुंख्लंखा बे मुंख्लंनोहाय मानो बाद होखो बेखौ मानो नेवसिलांखो बेखौ मानो बाद होनानै मुंख्लं नङै मानसिनो मानो होखो बेखौबो जोङो नुलांगासिनो दङ ससियेल मिडियायावबो ओंखारगासिनो दङ बियो मिथिबाय दा रायजोफोर आं बुङा सानदोंमोन दाख्लैनो खोनाखादोंमोन आङो बेबायदि बाथ्राखौहाय नाथाय ससियेल मिडियायाव ओंखारनायखाय आंबो होनानै होगारबाय रायजोफोर मिथिबाय दा लास्ट भिडिअ नोंथांमोना सिनायखायो दा मोख्रा जाथि दिनै मोख्रा जाथियाबो प्रमद बर' सारखौहाय दायखौ नुवाखसै बारा मिथिबाय प्रमद बर' सारखौ बारा दाय नुवाखसै बिथाङाबो खरग'आव नांजेनबायानो एनडिएफबिफोरनि बाथ्राखौ लानानैहाय गिबियाव आं बुंखायो मोख्रा जाथि नोंथांमोननि एक्स एनडिएफबिफ्रा गिबियावनो ज' जाग्रो खौसे जाग्रो बेनि उनावहाय रायजो राजा पाब्लिक दैदेनगिरि लिडारफोरखौहाय बखिनो हम मिथिबाय गिबियावनो नोंथांमोननि एनडिएफबिफ्रानो खौसे गैया दा बे खौसे गैयाब्ला अब्ला बै जेलाव थानाया माब्रै गगोन गासैबो जुदि लिडार जानो गोसो जायोब्ला अब्ला बे फानजारियाव थानाय दाउआ माब्रै बारग'नो गावजों गाव फैसानि थाखायनो नांलाय खुरलायबाय थायोब्ला अब्ला बे खस्थ' मोननांनाय जेलाव थानांनाय मानसिफ्रा बोरै बारग'नो बेखौ नोंथांमोना साननोनो रोङा नोंसोरथ' गोदान पार्टी दादलायनानैहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारखौहाय मदद खालामदोंमोन बोरो दिनैहाय 9 मास जाबाय बख'नो हाया होननानै बुंबाय दफायावहाय लिरनाय गैया एकर्डआव लिरनाय गैया एनडिएफबिखौहाय बख'नायनि
नाथाय बिथांमोननि मेगना खाना माबोरै नुनो बिफि मालाय बेयाव लिरनाय दङना गैया नाथाय जोंथ' नायनानै मोनदों लिरनाय दङ अब्ला मानो एसेबां थगायजाखै एनडेबि सुक्तिजोंहाय ज' जानानै खौसे जानानै थाफानानैसो खामानि मावनांगौमोन गावस्रानो नाङामोन नाथाय नोंसोरो गावबागाव लुबैनायनि थाखाय गाद्दिनि थाखाय गावस्रा गावस्रि जानानै थेर बेथेर जाजोब्बाय एनडेबिफ्रा मिथिबायना रायजोफोर बे बाथ्रा बुंनायनि थाखाय आंखौहाय गोरोन्थि बुजिदोंब्ला निमाहा होब्लानो जाबाय गावनिनो बर' फिसा हिसाबै गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि